निस्सय बेखौ मिथिबाय जानो हागौ जे UPPL नि गोबांथार मानसिफ्रा BPF आव जइन जाफैदों आरो बेखौ बोराबनानै UPPL नि मानसिया बै BPF आव हाबफैनाय UPPL मानसिफोरखौ बुदों। दा बेवहायनो बुलायनाय जादों। आरो दा इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय जेब्ला UPPL नि मानसिया BPF आव फैखानाय मानसिफोरखौ बुबाय, बे आरो बे बुफैनायखौ लानानैनो बुलायलायनाय जाहैबाय, केस होलायलायनाय जाहैबाय। दा गोबांथार गामिनि मानसिफ्रा जेरावहाय खावसेल' फैदोंमोन, बिसोरो 100% BPF आव फैफिनजोब्बाय। আমাৰ দলৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট খাম্পা বৰগয়াৰী আৰু সূৰ্য দা দুজনক লৈ পেলাই আৰু লগতে পাৰ্টি কৰ্মীসকলক লৈ পেলাই একেলগে কোকৰাঝাৰৰ যিটো বেপ্টিষ্ট চাৰ্চ, ইয়াত আজি ছানডে, এভৰি ছানডে যিটো প্ৰেয়াৰ, ইয়াত মই একেলগে ইহঁতৰ লগত এই প্ৰেয়াৰত উপস্থিত হৈছোঁ আৰু আমি 2 ঘণ্টা ইয়াত আমি ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। আৰু প্ৰাৰ্থনা কৰি পেলাই মই খুব মনত ভাল লাগিছে যে ইয়াত এই চাৰ্চত যিমান বেপ্টিষ্ট, মানে বেপ্টিষ্টসকল আছে, সকলোৱে আহিছে। আৰু আমাৰ প্ৰাৰ্থনা এটাই যে অঞ্চলত শান্তি থাকক, অঞ্চলত একতা হওক, একতা থাকক আৰু অঞ্চলত উন্নয়ন হওক। ঈশ্বৰৰ ওচৰত সেইটোকে আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আৰু বেলেগ একো নাই। আৰু আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ একেলগে মণিপুৰত যিটো হৈ আছে, গণ্ডগোল হৈ আছে, এইটো যাতে ঈশ্বৰে অতি সোনকালে এই অঞ্চলত শান্তি ঘূৰি আনে, তাৰ কাৰণে আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। दिनै 1 नं थुक्राझार बेप्टिस्ट चार्चआव आगोलनि बिटिसिनि चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बिथांजों लोगोसे पानिराम ब्रह्म, दानि एमसिएलए आरो गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहा बे गिर्जायाव फैनानै थुक्राझारनि रायजो राजा बयजोंबो बिदा फंबाय बिब' बिनानावफोरजों लोगोसे गिर्जा खालामदों। बेवहाय गिर्जा खालामफैनायनि मेइन थांखियानो जाहैबाय जे गोबाव सम जाबाय नुलायैया आरो राजनैतिक उद्देश्य लानानै फैयोब्ला जोंनि गेजेराव एसे सोंखारिलायनाय बायदिसिना खोथा जायो। गथिखे जोंनि बिदा फंबायफोरजों नुजानायनि मोनसे जोंनो स्कप नांगौ आरो मोजां गाज्रि रायलायलायनो। जिहेथु सोरबा मानियो मानियाया आलादा, खिन्थु जोंनि दैदेनगिरिखामोन, दाबो दैदेनगिरि आरो भबिसतआवबो दैदेनलांबाय थागोन। गथिखे रायजो राजाजों नुजालायनानै बे जायगायाव सान्थि लाबोनाय आरो खौसेथि लाबोनायाव जेन' मदद होफानो हायो। सान्थि आरो खौसेथि थायोब्लासो ओनसोलाव जौगानायनि खामानि जागोन, देशआव जौगानायनि खामानि मावनो हागोन, बेखौ जों बयबो मिथिलायगौ। बेखायनो जिहेथु जोंनि आफादगिरिया ख्रिस्टियान नङा बा आंबो ख्रिस्टान नङा, खिन्थु जोंनि गोसोआव बा जोंनि बिटिसिआव धोरोमखौ लानानै जों रावहाबो मोनसे एना एनि गैया। जोंनि बिटिसिआव बौद्धिसआबो जोंनिनो धोरोम, हिन्दुआबो जोंनिनो धोरोम, ख्रिस्टानाबो जोंनिनो धोरोम, इस्लामाबो जोंनिनो धोरोम, जयगुरुआबो जोंनिनो धोरोम। जोंनि थाखाय धोरोमनि पार्थक्य गैया, भाषानि पार्थक्य गैया आरो रावनि पार्थक्य गैया। जोंनि जायगायाव जि राव दं, बेनो जोंनि राव। जोंनि जायगायाव जि हारिफोर दं, बेनो जोंनि बिटिसिनि हारि। जोंनि जायगायाव जि धोरोमफोर दङ, बेनो बिटिसिनि धोरोम। बे फिल'सफिजों जिहेथु जोङो देशनि थाखाय मावदों, नागरिकफोरनि थाखाय मावदों। दा थुक्राझार गिर्जायाव फैनानै बे मेसेजखौनो जोङो होदों जे जोङो नोंसोरजों दङ, नोंसोर जिहेथु जोंजों दङ आरो रायजो राजाया गासैबो खौसेयैनो दङ।